आसामनि बयबो जायफोरनि रावारि बिजों दं बे बिजों माने बुथारनायनि मोनसे माने थांखि आरो बे थांखि बायदि क्लास 6 दा जों मिथिनायाव क्लास 6 बे क्लास 6 नि जा साइन्स आरो मेथ्स बे मोननै आयदाखौ कमप्लिटलि बिसोरो माने मा इंराजि मिडियामाव देग्लायनिफ्राय माने 6 आरो 7 आव माने 6 थाखोनि जिनोखि माने बिगियान आरो अंक बा सानखान्थि बे सानखान्थियाव इंराजि मिडियाम कमप्लिटलि माने बिखौ सोलायदों। जों जेब्लाबो बिखौ गनायनो हाया। गरेसराव थानाय गुदि सोलोंथाइ खोन्दो बेंगिरि मावखुलियाव थांनानै थाखो 6 आरो 7 नि बिगियान आरो सानखान्थि फरा बिजाबखौ राननायखौ बन्द खालामदों। थाखो 6 आरो 7 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखो फरा बिजाबखौ बर' रावखौ बोखारनानै इंराजि बिजोङाव खालामनानै फरायसालियाव राननायखौ बन्द खालामनो थाखाय खावलायदों। भारत हादरनि गोदान सोलोंथाइ खान्थि बायदियै आसामावबो थाखो 6 आरो 7 नि थाखो फरा बिजाबखौ बर' रावजों थाखानाय बिजाबखौ इंराजि रावजों खालामनानै होनायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै फोरमायदों। जाय समाव बर' बिजोंखौ थाखो 11 आरो 12 थाखोसिम बर' रावजों फोरोंथाय होनो थांगासिनो बे समावनो आसामाव बर' बिजोंखौ फोजोबस्रांनायनि लामायाव लादों नामा होननानै सोंथि खालामदों बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय कुमार नार्जारि बिथांजों लोगोसे गरेसर गुदि बर' थुनलाइ आफाद आरो गरेसर दखरा एबसु आरो उत्तर बेटना बर' थुनलाइ आफाद आरो महरिपारा दखरा एबसुआ सोंथि खालामदों आरो बेनि सायाव गोख्रों राहा लागोन होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो फोरमायदों दि गोनांथि जायोब्ला फैबाय थानाय समाव रायजो राजाखौ लानानै गोख्रों सोमावसारगोन होननानै हुमखि होदों। आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिथिंनि थांखिखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा होननानै फोरमायदों। जों फैनायनि जाहोना देग्लाय जानिखि गोदान सेसन बे गोदान सेसननिफ्राय असम सरकारा मोनसे थांखि लादों जाय थांखिया जोंनि बर' हारिनि थाखायल' नङा बेयो आसामनि बयबो जायफोरनि रावारि बिजों दं बे बिजों माने बुथारनायनि मोनसे माने थांखि आरो बे थांखि बायदियै माने क्लास 6 दा जों मिथिनायाव क्लास 6 बे क्लास 6 नि जा साइन्स आरो मेथ्स बे मोननै आयदाखौ कमप्लिटलि बिसोरो माने मा इंराजि मिडियामाव बिजाबखौ दिहुनदों आरो बे बिजाबखौ फरायसाफोरनो राननो थाखाय थियारि आरो बबावबा अलरेडि रानबाय होननानै जों मिथिनो मोन्दों। नाथाय जों बेखौ मोनदांनानै जोंजों जेब्लानोखि असम सरकारा रायज्लायदोंमोन जोङो सानना नायगोन होनना बुंदोंमोन। बेखौ सानना नायनायखौ जों नुयाखिसै। दिनै बिनि उल्थायै दिनै असम सरकारा सोलोंथाइ बिफाना देग्लायनिफ्राय माने 6 आरो 7 आव माने 6 थाखोनि जिनोखि माने बिगियान आरो अंक बा सानखान्थि बे सानखान्थियाव इंराजि मिडियाम कमप्लिटलि माने बेखौ सोलायदों आरो सोलायनानै बेखौ गथ'फोरनो फरायनो थाखाय नाजादों। जों मिथिनायाव बेनि गेजेरजों जों मोनदों जे जानिखि गोदान सोलोंथाइ खान्थि बे गोदान सोलोंथाइ खान्थिया बाइ लेंगुवेज माने मोननै माने रावजों माने सोलोंनो हानायनि मोनसे माबाया दं। सोलोंथाइ खान्थि जानिखि 2020 माने भारत सरकारनि जानिखि गोदान सोलोंथाइ खान्थि बे सोलोंखान्थियाव बे खाबुआ दं आरो बे खाबु बायदिब्ला जोंनि सोलोंसाफोरा जायफोरानोखि गावनि बिमानि रावजों माने सोलोंथाइ लादों बिसोरो गावनि बिमानि रावजोंनो सोलोंनो हागोन आरो बेनि लोगोसे इंराजिखौ सोलोंफानो हागोन। नाथाय आसामनि जानिखि सरकार बे आसामनि सरकाराव जों नुनो मोन्दों माथ्र आसाम सरकारासो बे माबाखौ इंराजि मिडियाम लांनायनि मोनसे सोलो होननानै जोङो सानदों। जायनि गेजेरजों इंराजिखौ होनानै इंराजिजों लांनायनि लोगोसेनो बिनि गेजेरजों जाहाथे जोंनि बर' फरायसाफोरा 6 थाखोआवनो जाहाथे फेल गोलैनानै थालाङो बे बिथिंखौ जोङो नुनो मोन्दों। मानोना होमब्ला ओरैनो ड्रप आउटआ दंखायो। गामि ओनसोलनि गथ' गथायफोराथ' बांसिनबाव आरो बिमा बिफाफोरा जिहेथु इंराजि रोंखाया आरो हयथ' माने फोरोंगिरिफ्राबो बबावबा फोरोंगिरिफोराबो साफा सानैया रोंनाय नङा बुजायनो फोरोंनो हानाय नङा। मानो होनब्ला बेखौ इंराजियावनो फोरोंनांगोन इंराजियावनो बुजायनांगोन आरो बिनि आयदाखौ माने हमस' हानाया जोंनि गथ'फोरा माने हानाय नङा मोनदां हानाय नङा। बिनिफ्राय माने मा जागोन ड्रप आउट जाय माने
माने आनजादनिफ्राय बा थाखोनिफ्राय माने दोरोदलांनाय बे दोरोदलांनायनि अनजिमाया जाखिनि दा सोलिबाय थादों बिनिख्रुइ माने बांसिन माने 7% जायगोन अर्थात 100नि गेजेराव 100आनो माने फेल जानानै थालांगोन बेखौ जों नुनो मोनदों बेखायनो जों जेब्लाबो बेखौ गनायनो हाया जों अलरेडि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद ज'हैनो जों जिरायनानै सावरायबाय बे जिनिखि गिलु बालु जिनिखि थांखि बे थांखिखौ जों आसाम सरकारजोंबो रायज्लायखादोंमोन रायज्लायनायनि गेजेरजों बेखौ जों माने समाधान खालामनो हागोन होननानै सानदोंमोन समाधान खालामनायनि मोनसे मिजिंबो जोंखौ होदोंमोन आसाबो होदोंमोन नाथाय दिनै जों बिनि फिथाइखौ जों मोनबाय जे मा उल्थायै खामानि मावदों जाय जों नुनो मोनदों दिनै जोंनि थाखाय माने क्लास 11आव बर' बिजोङाव फरायनायनि खाबुखौ होनो थांदों देग्लायनिफ्राय मोनगोन बर' बिजों माने दानस्लायनायाबो अलरेडि जोङो आर्ट्सनि माबाखौ जों होनाय जाबाय सरकारनो होआखै होसिगोन आरो जोङो बे साननैसोनि गेजेरावनो होगोन अलरेडि जालांबाय नाथाय गोजौ थाखोआव फरायनानै माने दंफाङा फिथाइ थायगोन नाथाय गुदियाव जेब्लानोखि बिनि रोदाखौ दाननो हागोन बे दंफाङा माबोरै थागोन माने जोंनि रावाबो थानाय नङा माने जोंनि हारियाबो थानाय नङा जानाखि जोंनि खुंथायनि मोनसे खाबु दङ बे खुंथायनि माबायाबो जेरै बिटिसिनि माबा दङ बे बिटिसिनि माबायाबो बा बिटिएडि बा बिटिआर बे बिटिआरआबो निश्चय इयुनाव लागै लासै लासै बेखौ माने मा साग्लोबजुनानै माने बेखौ ख्रेबनो नाख्रेबजुनानै बुथारनायनि मोनसे बे सोलो होननानै जोङो सानदों बेखायनो जों जेब्ला बेखौ गनाया आरो जा बिजाब रानदों बे बिजाबफोरखौ माने थाबैनो जों खावलायदों गासैबो जिल्ला माने गौथुमखौ जोंनि फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ जों खावलायदों आरो बे खावलायनाय लेखायैनो जोंनि गरेस्वरावबो बेखौ जोङो दाखालि जोङो लोगो लोगो थांखि लानायनि अखानायैनिफ्रायनो जोङो बे बिजाबखौ राननायखौ बन्द' खालामनांगोन होननानै माने माबानाय जादों आरो लोगोसे जि माने रानदोंब्लाबो बेयाव जोंहा बुंनांगौ गैया नाथाय जानाखि इंराजि 6 थाखोनि साइन्स आरो मेथ्स सानखान्थि आरो बिगियान बे आयदा मोननैखौ कमप्लिटलि बन्द' खालामनांगोन होननानै जोङो खावलायदों आरो बेखौ सरकारनो हरफिननांगौ होननानै जोङो माबादों आरो बे लेखायैनो दिनै गुबुन गुबुन जिल्लायावबो खालामदों जोंनि माने तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो बेखौ अलरेडि माने सावरायनानै बेखौ जनायनाय जादों सरकारखौ गरेस्वर ब्लक दङ दा बेयावबो जोङो बिअ सारखौ अलरेडि रायज्लायदों रायज्लायना बिथाङा आर'जलाइ होनाय जादों आरो आर'जलाइनि लोगोसेनो जोङो कन्टेक्टबो खालामदों बिथाङा अबसे ट्रेनिङाव दं दिनैबो सफायाखै जोङो दिनै सफायनायबा आरोबाव गुवारै रायज्लायनानै जोङो माबानो नंदोंमोन थेवबो बिथाङा बेखौ दोनथ'नायनि बाथ्राखौ जोंनो खोथा होदों आरो बेखायनो जों सानदों जों जिखि जाया मानो जिहेतु जों जोबोर खस्थ' जोबोर माने जोंनि माने बर' हारिया गावनि रावखौ फोथांनो थाखाय जिउ गारदों गोबोर माने सोरबा माने खंगा माने खहा जादों बेबायदि जोबोर खस्थ'नि जोबोर सोमावसारनायनि गेजेरजोंसो जोबोर जांख्रिथायनि गेजेरजोंसो जोंनि बर' रावखौ दिनै फोथांना लाखिनो हादों बे समावनो आरो बर' रावखौ बुथारनायनि जानाखि सरकारनि सोलो बे सोलोखौ जों जेब्लाबो मानिनो हाया आरो बेखौनो जों थांखि लादों आरो नांगौ जायोब्ला जोङो सोमावसारगोन नैबे मोनसे सोमावसारनाय नङा जोङो रायजोफोरखौ एसे मिथिहोनायनिसो मोनसे स्टेप आरो बिनिफ्राय नांगौ जायोब्ला जोङो जिल्ला पर्यायाव गामि गामि जोङो रायजो राजाफोरखौबो मिथिहोगोन मानो थाखाय जोङो बिजाबखौ बन्द' खालामदों बिनिफ्राय जे जोंनि गथ'फ्रा जे बुजि मोननाय नङा माने जेरैबायदि माने जों इंराजियाव जुदि फरायनांगौब्ला जाय माने फाथौ दाउआ मात्र न'खरनि मानसिया जिबायदि सोलोङो बे सोलोंनाय खिनिल'सो रोंगौ बे माने जि बुंदों बेनिफ्राय आरो बे बिजिरनो हाला जोंनाथ' गियानसो नांगौ जों गावनि बिमानि रावजों जों गियानखौ जों लानो हायो गोरलैयै लानो हायो बुजिनो हायो हमदांनो हायो उन्दै उन्दै गथ'फोरा बेफोर माबाखौ उनाव इंराजि माबाखौ सोलोंलांनो हागोन दिनै बुंनो सानदों सरकारा जोंनि माबायाव जे माने इंराजि मिडियाम फरायबासो माने डाक्टार इन्जिनियार जानो हायो होननानै बुंनाय बे बाथ्राखौ जोङो थोंजोङैनो खन्दन खालामगोन मानो आरो खन्दनबो खालामदो दासिमबो बर' बिजोंजोंनो फरायनानै इउनिभारसिटिनि लेक्सार जादों जाय जोंनि भारतनिनो मुंदांखा माने भुम फरायसालि बे भुम फरायसालियाव बर' बिजोंजोंनो फरायनानै डक्टर निरुला माने रामसियारि बिथाङा JNU जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटिनि सासे माने प्रफेसार जानो हादों बिगियानगिरि जानो हादों बेबायदि मानो हाया जानो दिनै गोबां माने डाक्टार इन्जिनियार अखारै माने प्रफेसार जाबाय गतिके बिथांमोना बुंनाय बाथ्राखौ जों जेब्लाबो जों गनायनो हाया गावनि बिमानि रावजोंसो गियानखौ लानो हायो सोलोंथाइगिरिमोनाबो बुंदों बिगियानगिरिमोनाबो बुंदों बिमानि रावजोंसो गियानखौ बांसिन लानो हायो होननानै बेखायनो जों जेब्लाबो गनायनो हाया जे जिनिखि आसाम सरकारा जों नुनो मोनदों मात्र आसामावल'सो तामिलनाडुआवबो माने दिनै तामिलाव माने फरायनायनि खाबुआ दं आरो मायबाबा मोनसे जिल्ला माने माबा रायजोआव माबादों बेखौ उनाव दबथायफिनदों
आरो जोंनिबो दैदेनगिरि साफा सानैनो बुंदों जे नांगौ जायोबा जोङो बोसोरनैनि उनाव माबानो जोंनि गथ'फोरखौ जों मानो बोसोरनै माने फासयनो होनो जों जेब्लाबो जोङो बोसोरनै नङा बोसोरसेबो जों माने गथ'फोरखौ जोङो खहा जानो होनो हाया बेखायनो जों जागायनाय दिनै जिनि सेसन बे सेसननिफ्रायनो जोंनि गथ'फोरा बर'आवनो माने बिगियानखौ मोननांगौ बर'आवनो माने अंकनि माने बिजाबखौ मोननांगौ आरो बे मोननायनि गेजेरजों जोंनि माने सोलोंसाफोरा गियानखौ मोननायनि माबाखौ मोननांगौ फराखौ मोननांगौ बेखौनो जोंनि माने बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै जोङो बेखौ होबथानायनि माबाखौ थांखिखौ लादों आरो बे लेखायैनो जोङो नैयावहाय फैनाय जादों जोंनि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय DO माने DI आरो BO अलरेडि बेखौ माने इनफरमेसन हैबाय आरो बेयावबो बेखौ दोनथ'नाय जाबाय आरो बेबायदिनो ओनसोल जेरावनाखि ब्लक दोङो बे ब्लकफोरावबो थांनानै माने गौथुमफोरा माबादों जोंनि गरेस्वरावबो दिनै बेवहाय आं नुनो मोन्दों जोंनि प्राइमारिफोराबो बर' थुनलाइ आफादनि गुदि आफादाबो सांग्रां आरो बर' फरायसा आफाद आन्सलिकआबो सांग्रां आरो बे सांग्रां बायदियै दिनै जानाखि माने जोंनि सायाव नारसिनना होनो नागिरदों सरकारा बे नारसिनना होनो नागिरनाय माबाखौ होबथानो थाखाय बिनि बेरेखा खालामनो थाखाय दिनै ओंखारबोदों बेवहाय दिनै गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफादा दं गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफादनि लोगोसे गरेस्वर आन्सलिक बर' फरायसा आफाद दं उत्तर बेटना बर' थुनलाइ आफादनि माने जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो दं आरो लोगोसे महरिपारा आन्सलिक बर' फरायसा आफादाबो बेवहाय दं बिनि लोगोसेनो जोंनि गरेस्वर हालामनि बे गेदेर हालामनि जायफोरनिखि जोंनि सांग्रां आरो समाज सिबियारि जोंनि रावखौ सिबिबोनाय बे सिबिबोनाय बिथांमोनाबो जोंजों दंफायो आरो बेखौ बिथांमोनाबो जोंजों एखे लोगोसेनो जांख्रिखांनायाव बाहागो लानो थाखाय थियारि जानानै दं